थानाय जायासै आंबो फिसासो नुयोना बिदि ओरैबायदि हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मिन रेडिअ इउटिउब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आरो दिनै बेसेबा गोबावनि उनावहाय गान खननो आखायाव लालायबाय आरो ना मा होनो औ ओमफ्रायहाय जोङो माबा जोङो मा होनो गान खननो हायैनि जाहोना बेनोदि गाबागाव बेस्थ दंमोन आरो ना ओमफ्रायहाय जोङो बिदिनो ज' लोगो लाज्लायनो हाया जादों आरो ओमफ्रायहाय मोननै मोनथाम सभा गाबाय बिदिनो न'आवबो थानाय जायासै आंबो फिसासो नुयोना बिदि ओरैबायदि बेस्थ दंमोन आरो ना जोङो लोगोफोर ओमफ्रायहाय नोंथां दिनै जोङो ज' लोगो मोनलायबाय आरो ना ओमफ्रायहाय जायाखै मा होनबाथाय नोंसाय नङा माने आङो होआखै सानगासिनो दङ होदोंना गाइसमोन नोंसोर नुदोंना हेलौ होदोंब्रा माने खारगासिनो भिडिअखौ अन होदों होआखै होननानै दाबा जालाय आरो स' जेखियानो जाया मानो जोङो दिनैहाय ज' लोगो मोनज्लायबाय बिब' बिनानाव बिमायं ओमफ्रायहाय बिनानाव सानै साथामा गैया आरो ना ओमफ्रायहाय स' नोंथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो गोदानफोरा साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' बिदिबा जोङो गान खननायखौ स्टार्ट खालामनोसै दाद्रा जुगामि नङा नों सिखोला अरायनि नङा नों जोहोला जुगामि नङा नों सिखोला जुजाय नङा नों जोहोला हाद्रि नङा नों सिखोला संसाराव गोगादोंब्ला दोहोन दौलतखौ लानानै नों जोहोलाव संसाराव गोगादोंब्ला महर गोसाखौ लानानै नों सिखोला संसाराव गोगादोंब्ला जुजाय नङा नों जोहोला हाद्रि नङा नों सिखोला दिनै गाबोन बोथोरा जोबोर गाज्रि फोरमायदोंसै जिसु फैनायखौ माबोला गोमोरलांगोन नोंनि जिउआ फोरबुजों नङाबोला दिनै गाबोन बोथोरा जोबोर गाज्रि फोरमायदोंसै जिसु फैनायखौ माबोला गोमोरलांगोन नोंनि
सिखोला अरायनि नङा नों जोहोला जुगामि नङा नों सिखोला थेंक इउ जोंनि गानखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय आरो जोङो सुजुगिरिखौ बारा मोजाङै मिथिया स' जोंनि गान खननाया मिस्टेकफोर जाबायब्ला अन्नानै निमाहा खालामदो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन होमबाबो लाइक खालामथार बाय